बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ दा जायफ्रा हायर सेकेन्डारि फाइनाल एग्जाम होदों दा फाइनाली रिजाल्ट नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन आरो जायफ्रा टप थांगोन फ्रि स्कुटि मोनगोन आरो लोगोसे 5 लाख रां मोनगोन दा बेखौ बबेयाव मोनगोन बोरै मोनगोन आरो माब्रै रिजाल्ट नायनांगौ जों दा A to Z नायगोन जाय नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा स्कुटि मोननो नोंथांमोननि पार्सेन्टआ 60 75 80 एबा बेसेबां नांगोन सेकेन्ड थार्ड डिभिजन बेनि सायाव जों सावरायगोन रिजाल्ट डेट होनोबा गाबोन बयबो नोंथांमोना फुंनि नोंथांमोना टाइम जानाय लोगो लोगोनो रिजाल्टखौ चेक खालामनो हासिगोन बेनो जाबाय आसाम HS फाइनाल देन बिनिफ्राय सेमिस्टाराव एडमिसन लानांसिगोन दानिया जों मिथिगौ जे 4 इयार्स जाबाय डिग्री लेभेलाव सिगां 3 इयार्समोन जोंनि टाइमावहाय दा 4 इयार्स कोर्सखौ खालामनांगोन दा जोङो नैबे फ्रि स्कुटि मोननो माखासे गाइडलाइन्स दङ जों बेखौ नायगोन आरो लोगोसे 5 लाखखौ जों बबेयाव मोनगोन सोर मोनगोन होनदों जों बिनि सायावबो कभार खालामगोन दा बेखायनो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट बर' रावजों नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हायो दा जों थांनि वेबसाइटआव दा जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव रिजाल्ट नायनोबा नैबे वेबसाइटखौ सेभ खालामना ला लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव चेक खालामबाय था आरो गाबोन टाइम जानाय लोगो लोगो नैबे रिजाल्ट्स बावहाय क्लिक खालामनांगौ अके देन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि रिजाल्टआ गाबोन बावनो रिलिज खालामगोन फुंनि टाइम जानाय लोगो लोगो दा वेबसाइटआ गोबां बिजि जाबाय थायो सम जास्ट बेयाव क्लिक खालाम आरो गाबोन नोंथांमोना रिजाल्टखौ नायबानो जाबाय दा बे रिजाल्ट पास जायोबा नोंथांमोना हमना ला सोरबा फार्स्ट थांगोन सोरबा सेकेन्ड थांगोन सोरबा थार्ड थांगोन अके देन बिनि गेजेराव पार्सेन्टआ बेसेबां नांगौ फार्स्ट थांबाथाय जोंहा 60 नांगौ नाथाय स्कुटि मोननो बेसेबां नांगौ जों बेखौ नायगोन दा बेखायनो गाबोन रिजाल्टखौ मोजां नायदो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय आरो बयबो कमेन्ट्सखौ खालामनो दाबाव जे बेसेबां पार्सेन्ट मोनदों नोंथांमोननि साइन्सआ कमार्सआ आर्ट्सआ जायखिजाया पार्सेन्ट मोनबानो स्कुटि मोनगोन दा बेसेबां मोननांगौ हौवाफोर हिन्जावसाफोर जों बेखौ दायो नायनोसै दानिया जों फार्स्टआव मोनथिगौ जे बे जाबाय मोनसे स्किम जेराव जायफ्रानोखि HS पास जायो आरो पार्सेन्ट मोनो बिथांमोननो स्कुटार्स एबा स्कुटि होनाय जायो नाथाय दा मोनसे गुबै बाथ्रा जाबाय सिगां जोङो हमना ला 60% हिन्जावसाफोरा मोनोमोन 75% हौवासाफोरा मोनोमोन नाथाय बेखौ टटेलि बन्द खालामबाय 2025 निफ्राय आरो बे स्किमा जाहैबाय नोंथांमोना मिथिगौ जे बेनो जाहैबाय डक्टर बानिकान्त काकति मेरिट होनना बुंदों अके माने बिनि नामैहाय बे स्कुटिखौहाय माने प्राज्ञान भारती स्किम होनना बुंनाय जायो बिथांनि नामावहाय बेखौहाय बान्थाखौ होनाय जादों जायनोखि स्टुडेन्टस दङ दा बाथ्रा जाबाय एबारो 80% नांथारगोन अके स' 80% नांथारगोन हौवासाफोर हिन्जावसाफोर सेम बोथ साइड 80% थाबासो नोङो माने मोननो हागोन टटेल मार्क्सआ हमना ला 500 नि गेजेराव नों बेसेबां मोननांगोन 400 नोंहा मार्क्सआ मोननांगोन जायखिजाया होमबानो 80% जायो अब्लाथाय नोङो बे स्कुटार एबा स्कुटिखौहाय फ्रियावहाय मोननो हागोन आरो दा खनसेनो पास खालामथारनांगोन होमबासो नोंथांमोना स्कुटिखौ मोनगोन सोरबा बाहाय बेटारमेन्ट होनाय एबा सोरबा कम्पार्टमेन्टेल एग्जाम होनाय बिनि बाथ्रा गैया बेखौ खनसेनो पास खालामनांगोन आरो आसामनि जानांगोन एबा नोंथांमोना PRC थानाय जाथारनांगोन जोंनि बर'फ्रा टेनसन गैया जोंहा आसामनि थागिबिखा नालाय खुनु टेनसन गैया आरो अके दा बेनो नोंथांमोना मोनथिबाय गाबोन स' बयबो रिजाल्टखौ जाहाथे नायो अके दा बेखौ जों मोनथिबाय दानिया टप 10 अके स' टप 10 थाङोबा 5L मोनगोन बेखौ बहा मोनगोन बेनो जाबाय BTC आव स' BTC आव बुंदोंमोनखि जायनोखि HS LC आरो HS आव टप थांगोन बिथांमोननो 5 लाख राङारि अनसुंथाइ होनानै BTC सरकारा फोसावदों दा बेखौ फैबाय थानाय समावहाय मा टाइमावहाय बबे डेटआव होगोन बिनि बागै उनाव मोनथिगोन मानोना माखासे डाटा लाग्रोयो बिनि उनावसो बाजेट खालामनानै रांखौ होनाय जायो नालाय बेखायनो एसे टाइम लायो आरो दा जायखिजाया गाबोन HS फाइनाल रिजाल्टखौ बयबो नायदो आरो लोगोसे 5 लाख रां जोंनि BTC नाल' मोनगोन बेखौ आसाम नांबानाय नङा जोंनि BTC ओनसोलनिफ्राय टप 10 सायख'गोन HS LC आवबो आरो HS आवबो आरो अके दा बेखिनियानो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट दिनैनि